नुबाय सेंग्रा गाजोला जंखायफोरनो मोनसे ओरै खोबथेलाना ओरै जालांबाय रा बुरियानो सागोन नांलाय अखाबो ओ भाई मारो मुझे मारो हायो नामा नुबाय बरायलायबाय गोसो गैयालाबो आरोना गोसो गैयालाबो नोंथांमोनाबो नायना होलांदोलाय नैबे माबा खावब्ला सिब्लानि माबाखौहाय भिडिअखौ ना मा सानो जामा सिख्लाफोर नांगौबा बुं डिसक्रिपसनाव नाम्बार होना होगोन ना मा हेमब्र माबायाव डिसक्रिपसनाव नाम्बार होना होगोन गासिमोन बेना जादोंमोन औ गैला फाग्लानानै माबा एकदम दै लांफैनायफोर माने सियारखौ लाबोबाय गोमाजादों आसोल गोजा हनै गेंसो गासियारखौ खर नागिरो एकदम सियारखौनो लाफाबोबाय आरोना इयो फाग्ला नुवाखै लेथेरखौ फिथाइया जों लागोआव गोगोम दं फाग्लासो दैलायावसो थाइबाय आरोना लेथेरखौ फिथाइया उल्थासो जों लागोनाया ना हिद्रा लथरखौ फिथाइ नङा नै इयो रायजोफोर बे लथरखौ फिथाइ नङा मारै नों सिनायना सिनाया सिनाया माथो थाइजौखौ बोरै लथरखौ फिथाइ होनगोन नोंलाय बै बुरैखौ दुमबोना बोलाबोना थंगालि बिसाला सालाय ओरै रानो ओरै होनलांबाय बोरै जेनेबा सेंग्रा गाजोला जंखायफोरनो मोनसे ओरै खोबथेलाना ओरै जालांबाय रा बुरियानो सागोन नांलाय अखाबो गलालै एकदम जाथाय जाब्रबलाबाय नोंखौ जानो नागिरनायब्रा बियो मोनबा सोलास्लिबगौ आं होनलायनानै बेनो जाहैबाय रायमना नेसनेल पार्कनि माबा बे लामायानो जाहैबाय माबा सरखारा बे जाबाय आफा नायलाय लामाया ओरैसो बियो ओरै मारै ओरैसो हमारे यहाँ ऐसा ही होता है बिदिखौनो लायनोसै आङो जाम्बा सिख्लाफोर गाखोयो गोमनो आदसा बिदिखौ सालायनोसै आरो नोङो सिख्लाफोर माबा नायनो भाराखौनो लाबाव आङो सिख्लाफोरनिखौ ओरैबायदि फ्रियावनो लायबावो नामा खिन्थु असाइसफोरनिखौ दाम बारासिन लागोन आदसा माने नायनो मोजांनिखौल' नायनो मोजांनिखौ फ्रि औ नोंनि गोसोखौ गोजोन होनो हाग्रानिखौल' आरोना बेखौ मा फिथाइ होनो नोंसिनो खोन्थानो आङो र' नैबे जाहैबाय नैबे फिथाइया बे फिथाइनि नामखौ मिथियो नोंसोरो बे फिथाइनि नामानो जाहैबाय आदा आरो फेदानो बे फिथाइनि नामा आदा आरो फेदा मिथिबाय गोसोआव ला लागायगासिनो दं आरोना माबा फानलु सामब्राम गैया सामब्राम गुफुर मानसिफ्रा सिखावफोरसो खावनानैसो लाबोजोब्बाय माखौ हाब जोंखौ सिखाव साइस नुयो नामा आधा केजि बानलु खावबाय बिसोरो माहाय खावखो दे जेनेबा बुंसाय सार बानलु बागानाव आदसा जोंखौ सिखाव बायदि नुयो केमेरायाव नायलाय साल दे सिखाव बायदि नुयो आङो सिखाव दाखाय आयु गुन्दा जायसो नुदों होनबा आंखौ साल दे नै नोङो ए फिसा थानायफोरावल' जाया जोंबो जानांगोन ना माथो बेफोरसो ना मानसि बेफोरसो ना जोंनि मानसि ना फाग्ला फिसा थानायफ्राल' जानो हायो नामा ने हाया ए सिख्लाफोरा फिसा थानायनिफ्राय जायो जोंबो जानो हायो माथो बानलुआ नायखा आधा केजिखा नै एकदम बानलुआ सामब्राम गुफुर माबा थरनै होखाबाय ओमफ्राय माबाया बानलुआथ' हिसाब गैया आरोना खिनानै फ्रुट लुनलायनाय जानानै फ्रुट लुनलायनाय खिसिगोन सिरि नङा हिनजाव गुन्दा बेयो रायजोफोर नैबे गुन्दा मात गुन्दा मात आयु बिगुरा बिखुनजोजों हमना हरफाजादों ओरै खेबना उन्दुहैनायाव बिखुनजोजों खेबा हमना हरफाजादों बिगुरा लगायनाया टेक्स जागोनसै फाग्लाफोर दासो नै एसे दै ओंखारदों थोस नायनो ना मानसिखौ मारखौ नुयो रोदा स्राव ओंखारजोबलायनाय थोस नुबाय जावखाबायल' माबा माइरं जावनाय साइस बायदि बिदि जायो नुबाय बेफोरसो नै बिदिसो लगायनांगौ आखाइजों नुवाखै पुष्पाराज साला जुके गाननाय नुबाय बेफोरसो दा जानाय
हायो नामा नुबाय सालथैजों हाले जानाय लोंनायफ्राव नुवाखै दा लाइखिदों सोलाजोबगोन बियो नुवाखै नुवाखै आयौ फाग्लासो जाग्रासो हनै फाग्लासो थोस लागाव साला आजिका मरता हिमसिम दागि साला नुबाय बिदै लोंग्राया होबाय दा मोनायाव खनबासो ओंखारनो हाबानो जाबायलै नोङो नुबाय एकदम गामिनि सेंग्राफ्रानो बाव जिरायजोबखायो आरोना ओमफ्राय ओरैहाय फैबाय नै बहायबो जिरायनानै दंनो जोंना सासे जाङिन दा जाङिन ओमफ्राय सोरबा जुदि बाव माबानानै मा होनो जिरायनानै सोरबा खिनो हासुनो ओंखारदों जायगायाव दंखायो आरो जोंना बाथरुमा जायगायाव दंखायो आरो सोरबा बहाय जिरायनायफ्रा बहाय हासुनो ओंखारदों खिनो ओंखारदों हाब्रब नांगौल' जोंना नै हनै एकदम अलरेडि माबानानै दोनखादों आरोना बानायनानै जोंनो एकदम मा खिनो ओंखारदों नामा नै ओइ खिनो ओंखारदों नै बुदबाग बाथरुमाबो दङ नै खि आंखाल गैया बानायना होदों जाम्बा एसेयावनोसै आरोखि ना दोनै गाबोन आरो फैबावगोन बोरैबा जों थांनानै थासान्दियाव फैबाय थागोन भिडिअआ माथो सिन्था खालामनो नाङा माथो नोंसोरो बेल आइकनफोरखौल' प्रेस खालामनानै अलाव होनानै दोन बे गोजा जा नुलायखौल' खनसे सेक बे गोजाखौ सेग्रोनांगौ आरोखि ना होमबासो बे गाथाया ओंखारगोन बेनोथ' ओमफ्राय नोंथ' स्पेलिंखौ रोंनाय नङा नोंसोरो आरोखि ना ए डाबल एलआव थुना हो ए डाबल एलआव औ ओमफ्राय बे ओरै होनलायनाय ना ओरै होनलायनाय दं बेयाव खनसे थुना हो ओरैयाव नङा ओरैयाव ओमफ्राय बे माबा सिख्लाफोरनो बे टिक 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 खालामना हरग्रायाव सेंग्राफोरनो टिक टिक खालामना हरग्रायाव बेयाव मोनसेसो इम'जिनफोर हरलाबाय लिरनो रोङाबा नोंसोरथ' लिरनो रोंखाया ओंखायनो कमेन्टखौ हरखाया नोंसोरो आं नायजोबोथ' नायो आं मा बुस्थु होननानै माबायदि लिरो होननानै लिरा मोनसेबो सिरोनाया नों दुखु मोनदों दा मोनदों एसे माबा साबस्क्राइबारफोरानो बाराया दे होमबालाय एसेयावनोसै ने एसेयावनोसै औ नायबा नाय नायाबा थाल